दे होमबा मेहेर दसे सम नोंसिनावबो हाबफैबाय जोबोद मोजां मोनबाय गोसोखौ नोंबो ओमफ्राय दसे जिरायनो खोन्थाबाय साहा लोंहोबाय मेगिबो एवनानै जाहोबावबायसो मा मेगिल'मोन दिनै आङो एसे टाइम होबावबा माने नोंखौ बिदि फैगोन होनबा मा लांथियावनो आं माबा माबि खालामना दोनसिगौमोन दे नांलाया दे मानोलाय बेफोरखौ खालामलायनांगौ दे एफा जगारनो आङा जायो नामा ब्रा ओमफ्राय थेवबो आंबो गोजोननाय मोनबाय आरोलै मोनसेथ' गिबियावनो थेंक्स बिनिफ्राय जोबोद गोजोननायबो मोनबाय नों जे हाबफैबायबो जोंनाव जागोन दे लोगोजों लोगो नो थेंक इउ सरि होननायखौ खोनायाखै नोङो फिल्मनि डायलग मारिबावो नामा बिनिफ्राय बैसागुआथ' नै सफैबायानोलै मा प्लेनिं दङ नोंना प्लेनिंआथ' बैसागुबाबो बेनोलै आंना जेबो गोदान गैया मानोलाय बेबायदि दे बैसागु बोथोराव गोसोफ्रानो उरां फारां जायोलायनो नोंनालाय उरां फारां मोनाखै बेफोरबायदि समानो गैया आंनियाव मिथिगौना आंनाव दा टेनसनानो मोनसेल' फैसाखौ माबोरै खामायगोन गावनि जिउनि राहा लामाखौ माबोरै दिरुनगोन बेफोरल' टेनसन जायो आंनाव बाखि दुनियायाव मा जादों मा जायाखै जेबो आङो नांजाया आंनि कन्डिसनावनो मा सोलिनानै दङ आंसो मिथिसिगौ आरो बेफोरबायदिसो आंनि हालोदा बाखिथ' रंजानाय बोथोर रंजानांगौ नङा होमबा नंगौ नोंनि खोथायाबो राइट अखाफोर ओमफ्राय जेबो नङालै आंथ' दङना नोंसानाव आब'खौ संनो थिनदोरा माइब्रानि रोसि आंबो थांगोन ना जोंना बिदि संथ'वाखैनो बाजैयाबो संगोन ना सङाथाय ओरैनो बिदि संनांगौनिथ' जेबो खोथा बुङाखैमोन अब्लाबो नायनोसै बाखिथ' आंना नैलै रंजाबा बेनो आंनाबो ओरै थांलाय ओरै फैहांसो आंनाबो मेहे न'खौ मोजां जोथोन लाखिबानो जाबाय मादैया गैयाब्लाबो बेयावबो थाबानो जाबायना जेबो नङा आंनावबो टेनसन गैया सानदों नामा नों टेनसन दङब्रा आंहाबो फैसा थाखाखौ लानानैबाबो नै दाथ' फैसा ओरै बिलाय जाबाय दङ सब गासिबो आंनावल' आंनाव फैसा बियो आंखौ मा खालामखो नुदोंना औ जायखिजाया बि केयारफुल ओमफ्राय हारसिं हाला बारा जेरावबो बिदि ओंखारबाय थायाबानो जाबाय दे दासान्दि बोथोराबो नोंना कन्डिसनाबो बेफोरबायदि जाबाय दं नालाय गरमनो गिनानैबोथ' न' सिङाव एब्रेनानै थानो हायाना आरो आं मानो गिनोब्रा लादों बिमायासो दा आंखौसो फासायबायना बेफोरबायदि जाबाय रागा जोंनानै दङ आं बिमाखौबो बोरैबाबा हामबायसै दे रागा जोंनाङा बिमाखौ औ होमबा ससे दोनलांसैना नोंखौ नों न'आव डाइरेक्ट थांगोन ना दखानाव हाबलांगोन दखाननि माखासे जिनिस लांफैदोंमोन ओमफ्राय थांसै दा न'आव दखानाव थांग्रोनांगोन जेबो नङा दे आं थांनो हासिगोन जायो नामाथ' आं दोनलांगोन जेबो नङा आंहाबोथ' दा ओरैनोसो दंथ'खायोना आयौ नंगौ नङाबालाय माथोब्रा थुदो आयै दिनैलाय माथो ओंख्रि संबावनांगौ जाखोथाय आबायाथ' आबा दैदेना नारजि ओंख्रि जानो बुंगासिनो दाख्लैनि अमा बेदर फोराननायबो एसे दङमोन जुलि नारजि ओंख्रिखौ जानो बालायलाङोलां एसे बेलेग ओंख्रिखौनो संदो नामा आरो नोंहा मिलायालाय ना जावैसो जेबो नङा जाजायो हामाथो जानो बर'नि ओंख्रिखौलाय माबा नारजियाबो गोखा नङा बियो गोदैखौ संथोंसै गोदैबो एसे दंखायो गोखाबो एसे दंखायो दे संनोबालाय ओमफ्राय हनै जावैसोआ जाथाराबालाय आलुजों बे ना मैयानि दोननाया बेखौ संना होबानोथ' जाबायना नोंसोर जायोबा जादो आयै आंथ' जाबाबो एसे बाथोन बायदिल' साखिगोनलै दे जेबो नङा आं संगोन दे नोंनोबो आरो आयै मैया जे थांदोंमोननो जोंहा बाबु साननि मिटिंआव माबायदि जाबोखो हाथारला मा बुंबावनोसै सानैबो जेना हौवाबो हिनजावबो सानैबो संसार जानो हाथारलानो माथो बुंबावनो बिसोरखौबो ओमफ्रायथ' गोबांनो नै गामिनि गावबुरायाबो बुजायनो नागिरबावबाय मानिया गेदेरफोरनिखौबो लाया बिमा बिफानिखौबो लाया गावनिखौबो लाखाथारा नालाय जेबो बुङासै आरो रावबो दे सानैबो गोसो जानानै बेफोरबायदि सानखाबायबालाय माथो खालामहाबावनो सोर जोंहा बाबु साननि थाखाय बिहामजोआ बेनो मोजांथारमोन सानैजों मिलायोबोमोन नङा होमबा आयै मिलायनायालाय मिलायोमोन दाबा फसायलानोबालाय माथो होनबावनो उनाव गाव माबायदि बिहामजो मोनो मोनफिनथोंसै आरो माबायदि आबै मोनो गथ'आबो जोंनावबो बारा फैथारलाहाय आगोलावसो फैबाय थायोमोन सेंग्रा देरबालाय गावबागाव खामानियावनो बेस्थ' जानानै थाजोबखायो माथो गावबागावनि लाइफआव नंगौथ' आरोहाय बिफा आगोल उन्दैयावबा जोंनावनो गुलि देरबोनायमोन गथ'आ माला बिदि सेंग्रा देरना बिदि संसार जाफ्रामना बिदि जालायखो हमनोनो हास्लाबलायासै आंथ' बे सासेयालाय हिर'आ बहा थांदों जोंना दैदेना बेनालाय बे खालि माबा साइकेल सालायथिंला बायनायल'सै बैथिंनो थांदों दैथिं थांनो बादा होबावो आङो दैयावबो दुगैनो नागिरबावो न'आवनो दुगैखायो एसेबांनो आरोबा मानो फुजा होनाय मानाय माबा हगार हरो बोरैबा मोनो आंहा साइकेल गोदानाबो गोदानल' बिबाय थायो खनसेनियाबो जेबोआनो जाथाराखैमोन मानो दि गोदान बायबावना होखो नोङो जुलि मानसिना बिफा मालाय लोगोफ्रा एसे मोजां लाजोब्बायनो गावहाबो फिसा मोननायखाय साइकेलखौ एसे गिदिर नांगौ जानायखाय होबाय आरोहाय अब्लाबोलै बिबानो गथ'फोरनोबो बारा बिदि होनाङा देहाय जावैसो गथ' मानसिखौलाय माथो गाज्रि मोननो मा बुंबावनो
गाव जेरैबायदि खुसि मोनो बिदिनो थाथोंसै। ओमफ्राय बिफा दिनैथ' जेरावबो थांथ'वाबालाय नोंबो ओंखामखौ एसे लेट जाबाय आं संनाया नै संहैखानोसै दासो। फाथो एसे खाहैनोहां ओमफ्रायो फाथोखौबो एवजानानै जानोसै। माबाखौ नों दा मोनायाव सोमना दोनदो आइ नारजि जानो होननाया दालिखौनो संहरदो दा। सामफ्रामबो बारा बारा ना बेदरबो जानो हायाहाय अबाव। मा बोरैबा मोनथारखो आंखौलाय। साहासो एसे फुदुंना लोंबावसैहां जावैसो नों लोंनो। मा जाखो आंलाय। औ दे फुदुंहरबानो जाबाय आयै आंबो लोंनोसैलै खापसे। जेलि मा जाखो? नोंलाय आइ जावैसो डक्टरनो फन हराखैनो। औ आयै माथो जाखोबा दसेनो? नै जावैसो सान्दुंबो गोसाना बेखायनो फिट नांना गोलैबायदां। फिसासो उथिबायदां आइनाव थांनाय लायनाय माबा लिंहरनाय डक्टरखौ जावैसो। औ आयै जेलि नों टेनसन लानाङा र' आं डक्टरखौ लिंहरनि। मा होनदों जायख्लं नोङो फैसाखौ मोनबाय? औ रायना आइया आंनो फैसाखौ होबायानो। बिनिफ्राय आंखौ मा बिजनेस सुरु खालाम होननानै बुंखादे र'। वाव अब्लाथ' बेथ' मोजांनिसो बाथ्रा जाबाय दा। जानायाथ' जाबाय आंथ' दिनै जोबोद हेपि। ओमफ्राय नोंनो खोन्थानानै दा गोसोखौ बांसिन हेपि मोनबावबाय आङो। नों आंजों जेब्लायबो बिदिनो सापर्ट खालामबाय थाखागोन ना? येस अफ कोर्स ना जायख्लं मानो नङा जानो दे बरियाके एबार नोङो नोंनि बिजनेसखौ सुरु खालामदो जायख्लं। नायबाय था एबार आंनि सिमांफोरा माखासे गासैबो साननाय मानि फुरा जाजोबसिगोन दे। औ मानो जाया जानो दे। ओमफ्राय नोंनि ममा नोंनो फैसाखौ होबायबाथ' दाथ' नोंनाव फैसाया नोंनि आखायावनो दङ? औ आं बेखौ मोजाङैनो दोनदों र'। आरे बा अब्लानाथ' जायख्लंनाव दा तामाम फैसा दं बे। मानोथो सानबाय थाबावनो उरायना। जे बिनिफ्राय फैसा देग्ल'बावाबा जागोननो दा बे। बुरजा फैसा उरायना बिराद फैसा दंथ'यो दा जायख्लंनाव। बेजों फन रायलायबाय थानांगोन आं। बे माने जेखि बुङा खोनासंबाबो खोनासंथानांगोन। मानो होनबा दा बेनाव फैसा दङ ना। आंनावबो दंथ'यो थेवब्लाबो फैसा मोननायखौनो मोननाय ना। ओइ मा सानखो ओमफ्रायो? साननो माने मा साननो जोंहाना आब'आ जि लोमजासोनानै दङ जायख्लं। मा नोंसिना आब' अखाफोरा लोमजादों? औ डक्टरनावबो मोजां नायजानो नोंथ' मिथिखायो जोंहाथ' इदि गैखाया नालाय मुलि फार्मासियाव लायनानै जाबाय बायदों आरो। नों जेबो उसुबिदा मोनाबालाय फैसाखौ एसे माने आब'खौ नायजानो नांगौमोनलै। नों हरथ'नो हायोबा जायख्लं उनाव आं हरफिनगोन मोनबानो। बेखौथ' आं बिजनेस सुरु खालामनो थाखायनो लाखिखादोंमोन। नाथाय दा नोंसिनाबो न'आव आब'आ लोमजादोंबा जेबो नङा दे नों एसे लांबानो जाबाय आं हरगोन। बेखौबो सोंलायनांगौ आरोलै जेबो नङा। स' सुइट बयफ्रेन्ड खादे नों आंनि मिथिगौ ना जायख्लं नों जोबोद बुजिमारो। आंनि अनगा नोंहा सोरबा एथ' अनगा दं जानो? आब' आरो बाजैल'सो दा। बिनिफ्रायथ' आंनिफ्रायथ' बांसिन रावबो अननो हाखाया नोंखौ। नंगौ जायख्लं नों आंखौ थारैनो जोबोद अनमारो। एसेबां अनसुलाना नोङो। जोंहा आंजों लोगोसे आंनि फेमिलिखौबो नायबावोसो। आब'आनो मा जादोंथाय मेलेरियासो जाखो ना माखो आब' अखाफोरा? मोजां डक्टरनाव देखायलाय आं एसे हरगोन हानायखौ। मिथिबाय ना बेबायदि दोनबाय थाजायाथ' मुलिल' जानानै मा जादों मा मादों एसे ब्लाड टेस्ट खालामनानै डक्टरनाव मोजां देखायखायाबा। बेनोथ' जाहैबाय दे। होमबालाय थुदो थांनोसै ना? दे जायख्लं थुदो। उरायना वाव फैसानो फैसा आजिखालि नोंनाव जेनिबो खमै गैया रे। मिथिगौ जायख्लं नों बिजनेस सुरु खालामनो नागिरदों नाथाय एसे एनै आंबोथ' मोननांगोन ना आइडियाखौथ' आंसो होदोंमोन। आंनि फैसाखौबो आं बेसे लाबथिंना बेरायबाय थानोसो नंबाय। न'आवबो दोनजाया एकाउन्टावबो दोनजाया मा खालामबावनो। उफाय नट दे आरो उरायना। न'आव दोनबाबो एसे गिनांगौ जागोन। आब'बो दं बाजैबो दं ओरैनो आं सना फाननानैसो मोनखानाय। दे आरो माबा मोनसे जासिगोन। आंहाथ' गोदान दख'ना नायनानै दोनखादोंमोन दै अनलाइनावबो ओमफ्राय दा अफलाइनावबो नायनो सानबावदोंसोमोन आङो। बैसागु बोथोरनि लाखायाबा ओरैनो दामाथ' जाखासिगोनानो थेवबो आं मोजां आंनि फसायनाय बायदि दामिखौनो बायखाबावगोन आङो। आब' आरो बाजैखौलाय मा आं बुंगोन ना आं दाख्लैनो आब'खौ सन्देह दाजाथों होनना बुंखादों आं लोगोनिफ्रायबाबो दाहार लानानैबाबो बायगोन होननानै। नाथाय बिसोरलाय मा हमनो हानोसै। ओरैबो नायजोबखायो साननानै ओमफ्रायसो प्लेनखौ माबा खालामो आङो सुरु खालामो। गोथाव मोनजालायसिगोनलाय जोंहा जायख्लंनिफ्राय मम'निफ्राय चावमिननिफ्राय चिकेननिफ्राय खालायनोसै जानायखौबो माना खालामनायाव गैखाया आंथ'। खस्थ'नि फिथाइ एसे मोजाङै दाम मोनबाथ' मोजांनिसो खोथा। नङाबा एफा खस्थ' गायनाय बोरैबा दामखौ खम जायोबा एसे बोरैबा नाङोलां गोसोआव। जेरै साननाय बायदि दाम मिलायाबा थेवबो र' इसोरनि सायावसो गासिबो इसोराथ' नाहरखागोनानोखा। गथ'फोरजोंबोथ' रावजोंबो आसायानो गैखाया बेबायदि खामानियाव।
मालायनि गथ'आ माबायदि आंनि फिसाफ्रा माबायदिलै आफा बा डेन्जार जादों माथो आफा डेन्जाराथ' डेन्जार दामफोराबो बिदिनो डेन्जार मोनोबाथ' खोथायानो एसे आलदा जासिगौमोन आबा जागोनलै आफा जागोन दामबो मोनगोन दे बरियानो नायबाय था दे आबा नोंसोरबो गोसो होफानानै आंजों लोगो जाफानायमोनबा बेसेदि खोथायानो बरियासिन जाबावगौमोन दाथ' नोंनो खालामखाबायना आफा आरोलाय माथो बेनोथ' प्रब्लेमा बेनोथ' आबा नोंसोर बिफानि सायावल' गासिबो माबाजोबो ना आसा खालामनानै थाजोबो बिफायादि माबा मोनसे जायोबा माबोरै जागोनलै आबा इसर भगबान दानो माबा जायो नामाब्रा जानला मानला बुंखायोलै आफा होद बेबायदि दा बुं सासेयाबोथ' हनै खामानियानो गैखाला माबा आल्थुक फाल्थुक खामानियावसो गोसो होलाबायो जानला मानलासो सानग्रा जाखाबाय नोंबो बिदि दाजासै आबा औ जागोन दे जागोन ओमफ्राय आफालै माबा बे आइनि दाहा लानायफ्रा आंनावसो फैसा दाबिगासिनोलै एकदम मा खालामथाय आंनावल' बिबाय थायो आइनिथ' जेबो खबरानो गैखाला मा खालामबावनो दे आंथ' ओजों न'आवनो थांनो हाला न'आव थांबानो एकदम डाइरेक्ट फैना बुंफैबायल' थाखायोलै जायनो बेनो फैखायो आरोबा आंखौ फिसा खालामग्रा फल' खालामग्राबो ओंखारबावबायसो जि दम होबावो अब्ला आंलाय माथो खालाम हाबावनो आबा माथो लुबैदों नोंलाय आंनिफ्रायलाय नोमायानो बेफोरबायदि खालामना थांबायबा मा बुंबावनो बेखौबो आफालै नोंनो फैसाखौ जाखिनि हायो एसे हरदो नामा बे बिनायफोरनो माने लांथ'नायफोरनि आंनावसो बिबाय थायोना आं फैसाखौ हरनो हानाय नङालै आबा आंहानो फैसानि बेसे प्रब्लेम जायो न'खर खरसा सालायनायाव हो संसार जानाय मानसि दा बिनि सायाव फैसा रानबाबो थोखाया नोमायाबा आरो सोरनिफ्राय लानानै एथ' बुरजा मानसि सोर सासेनो हरख'नो हानांगौ आंलाय आंथ' बिदि आं हरगोन होननानैथ' आं बेखौ लानो खोन्थायाखैमोन आरे नाथाय आफा आंनाव जे बिगासिनो बिसोरो आंनावल' बिफैबाय थायो जे बेखौ आं मा मिन्थिगौ आबा आंथ' लायाखैबो जाय लादों बेनो खारनानै दङ जायनो हरदों बे गावसिनि खोथासै आंनाव बेयाव फैनानै बिफैबाबो आंनिफ्राय गरसेबो मोननाय नङा अब्लानिया दा आंलाय माथो खालामबावनो दे नोमायानो गासिनिबो प्रब्लेमनि माबाया बेनो गावहा बहा खारनानै थाहैखो दा जोंखौ बेबायदि प्रब्लेमाव खोख्लैलांबाय बे होमबाबोथ' हानायखिनिखौ आफा हरनो हागौमोन ना एसे सिरिथ' जागौमोन खमसे खम होमबा नों रायलायलाय आं रायलाया रावजोंबो रायलायनो दरखारबो गैया आं जेबो मिन्थिया बेफोरखौ दाना मा खालामबावनांगौ जाखो दे आङो आंखौ फल' खालामना आंखौ बायदिसिना दंमोन ना माबा माबि खालामसो हमबावबाय फैसाखौ हराबाबो जि आंखौसो प्रेसार खालामगासिनो बिसोरनि फैसाखौनोथ' मानिफ्राय हरबावनांगौ जाखोब्रा आंलाय आंखौसो डिस्टार्ब परेशान खालामगासिनोबा आरे आंनि थुनथुलि आया बेथ' माथो एकदम बाजै इलिसा बायदि होनथारोलै लक्ष्मण आं जे खोन्थादोंमोन ना आंनि बाजैनि फिसाजोआ बेनो माने जोंहा आदानिया आरो दाख्लै जे जोंहा आयंआ बिदि जालांबाय नानि थांसेयालाय थां नै आदा फैदों आदासो जायो बियो दै आदा आलासि मिन्थिबाय हेलौ आदा नुबायना लक्ष्मण आंनि बिजावनिया देरनायाव देरबाय सिख्ला गिदिर जाथारबाय आंनिफ्राय जौसिन जाबावनोसै नंनायाथ' नंगौ आरोलै बिनिफ्राय ना थुनथुलि मा मुं होन्दोंमोनलाय जोंहा बे नानिना आंनि मुङा मिलिसा नार्जारि आदा मेलिसा नार्जारि नामाबो एकदम बाजै इलिसानि बायदिथारलै नै र' आं सेरलायनो दे नों जिरायथ' आफायाबो गैया बाजारावसो थांदों दे सना आं नोंखौ ओरैनो नायनो फैखादोंमोन ओमफ्राय बे सानैयालाय गथ'फोरा बिसोरबो न'आवनो थाखायालै आनै माबा टिउसननिफ्राय दासो फैनानै थांलायबाय गेलेनो सानैजों दे होमबालाय ओमफ्राय नै आं नोंसोरनो ना मिस्थि लाबोदों ओमफ्राय निमखि एसेनो दा साजों जानोसै दै थांसेयालायग्रो आदा आं सेरलायनो ओमफ्राय आनै नोंबो थाथ'दे र' आंना बियानिया जोबोद थारैनो खस्थ' सहायनांबाय दे दाथ' आयं गैयिनिफ्राय बांसिन खस्थ' मोनबावसिनबाय गथ'आ ओमफ्राय जाय जे बिदि खालामदों होन्दोंमोन नोंनि आयंखौ हमना मोनाखै आरो दायनिगिरिखौ आरे लक्ष्मण आं बुंबायना बिराद चालाक सैतान बिनि खिलाफ जेबो सबुतखौनो मोनथ'वाखै जै मोनसे सबुत मोनबानो बे चालाकखौ पिछे थांगौमोन नै थाङो ओमफ्राय जेबो सबुत गैयिनि लाखिनोनो हाया बिखो औ बेनोथ' मेन प्रब्लेमा जादों सबुतखौसो फोथायो नालाय माबा मोनसे प्रुफ थाबासो नङाबालाय जेबो दाय मोनाबा बिदिनो हगारफिननांगौ जाखायोबा दिनैसो गोसोखौ एसे सान्थि मोनबाय आङो उनाव जाहाथे आंनि जिउआव जेबो प्रब्लेम दा खालामथोंसै आंबो नोंनि थाखाय गाबनो थाङाखैलै थुनथुलि गोसोबालाय मा नोंनिफ्राय साबसिन एभेलेबेल हिनजाव मोनगोन आङो मेल्ला आंनि जिउआवबो सिख्लाफोरनि खमि दं नामालै मेल्ला फसायनाय दं आंनाबो नोंथ' गावखौसो सानदो थुनथुलि नोंनाबो बयफ्रेन्डआथ' थाखागोनखाना बेखायनोथ' आंजों एराया बारा जाथारदों बिमायाथ' नायलाय माबायदि दुगिबाव आंथ' नोंखौ मुहिनि होनानै लाबोमाराखैमोन लाबोनायालाय गोसथोनानैसो लाबोमारदोंमोन नाथाय मारै बिदि जाखो हमनो हाला जि जाबाय बेखौ जोब्बाय दे आरो
थांनाय खोथाखौ रायलायबाय थानो खर' सानो आंबो जेबो मुलाम्फा गैला सान बावदो बेफोरखौ आदा सान मा जाखो मेहेर मा जानो माने माथो दिनैबो बाजैमोननाव गामियाव दावराव मिथिं जालायलायनाय जादोंनो नंगौ आरो नंनायाथ' नंगौ र' दिनै माखासे खोथा बाखि थानायफोरखौ फोजोबस्रांजोबनानै फैबाय बिदिबा नोंसोर सानैजों मिलायफिनथारला आरोलै आंलाय माब्लाबा सानसे आदायाबो गोसोखांफिनगोनसो नंलायलायदोंमोनलै बाजैखौ ओमफ्राय बिदा मारै मारैथो बेफोरबायदि ओइ मेहेर बेखौ रायलायबाय थानो दरखार गैला मिथिगौना आंहाबो सिख्लाफोरनि खमि गैयालै भाइ आरो नोंबो ना नोंनि लाइफखौ एसे फकास खालाम आंनिखौ नङा आंनाथ' जेरै दं सोलिखागोन मोजाङैनो जेबो गाज्रि सोलिनो थाङाखै आंनाबो बा लेबेललै आदायाबो दाना डेन्जार लेबेल जाखाबाय दे ओमफ्राय मेहेर नों आंनाव फैसा 2000 लाथ'दोंमोन ना बेखौ आंनो नांफिनगौलै एसे फैसानि आर्जेन्ट जादों आंहाबो अ 2000 लानायामोन ना आदा बेथ' दाथ' गैथ'वामोन गैथ'वा माने मेहेर लानोखौ हागौ हरफिननोखौ थाब हाया नामा फैसाया फैसा खोथालै फंबाय जा माबा जा आं जायखिया बेखौ जेबो मोनथिया फैसा गावनि जायगायाव बा आदा साननि खुगानिफ्राय बेफोरबायदि खोथा खाट्रा लेबेल जाबायलै माथो गाव खामायनानै आरजिनो हादोंबा थिगैनो आरो जुदि गाव खामायनाय नङाबा ना मालायनिखौ लाथ'नानै हरफिननोबो हानाय माबा गोहोबो लाखिनांगौ आरो आदा फैसालाय बहा खारना थांगोनब्रा खारना थाङा न'निनो मानसि मिथिगौ थेवबोथ' फैसाखौ नांगौना फैसाया गावनि जायगायाव बुंखाबायना आङो फेमिलिया बाखि उनाव देख भाइ नोंबो गावनि जायगायाव गावबागाव लाइफआव बिजि दं आंबो आंनि लाइफआव गावबागाव लाइफआव बिजि दङ बेखायनो फैसा थाखानि मामलायाव एसे गावबागाव मिथिबायना दे साननैसोजों हरफिनसै आं होमबालाय नङाबा दा आफानाव बिथ'नानै नों सोरनाव बिथ'यै बिथ'आ बेखौ आं मिथिया जायखिया आंनो दा मोनासिमहालागै नांगोनलै फैसाखौ बिराद आर्जेन्ट जादों आंहाबो बा आदा साना दे होमबाना फंबाय आरो मोनसे खोथा बिफानावलाय बेसे दिन बिबाय थानोब्रा बिफा बिमानाव गावबो खुद खामाय भाइ गावबो खुद खामायदो माबा मोनसे खामायनायाबोथ' आंबो बिदि एसेबां इनकाम खालामा थेवबो आं आंनि गावनि आन्थाखौ खालामखायो दे बेखायनो नोंबो एसेबां सेंग्रा गिदिर देरबाय माबा मोनसे बेबस्था लादो दे नङाबा लासिं सिं बोरै बिदि बिमा बिफानिफ्राय जाबाय थानोब्रा दे आदा बिदिबालाय ओरैबायदि लेभेल खाथ्रा जाबाय नामा आदा सानालाय आजिखालि बा न'निखौनो सिनायलायबावला मोजां रायलायलायबावला गावनि फंबायखौनो बेफोरबायदि होनथारबायलै 2000ल' लाथारनायखौनो ओमफ्राय बेखौलाय आं हरखागौमोन ना बहाथो आं बावनानै थादोंखाय